हेलो रायजोफोर खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय थ' जायफोरा मोजां मोनो निश्चय नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायलांनो हागोन। बिदिब्ला आङो दिनैनि आपडेट्सखौ आङो जागायलांदिनि आङो मोननैसो आपडेट्स लानानै फैदों बांद्राय गोलावबो खालामनो सानाखै आरोना। थ' जायफोरा मोजां मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' बयनिसिमबो फिन खेबसे आङो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। थ' बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि आपडेट्सखौहाय। दिनैनि गिबिसिन आपडेट्सआव थागोन जोंहा बेबायदिनो इन्टारनेट बन्द'। थ' फंनैसो सावरायगोन इन्टारनेट बन्द'नि सायावहाय। जोंहा दिनै बेबायदि मेसेजफोरा जोंनि मबाइलावहाय फैखादों आरो जोङो बयबो नुनो मोनदों आरो जोङो मिथिनो मोनखादोंना। थ' बेबायदि ग्रेड 3नि जिथुनाखि एग्जाम बेबायदि इन्टारभिउफोर दङ। थ' मोजांनि बाथ्रा जायफोराहाय दिनै होदों ना। थ' जोङो मोजाङै होनो हागोन आरो मोजाङै होनानै बेबायदिनो जोङो साख्रिफोरखौहाय लानो हागोन आरोना। जेरावनाखि जोङो सारेनाबो बेबायदि घुस होनो गोनां गैयाना। जायफ्रा टेलेन्ट थानायफ्रा बिना फैसायावनो बेबायदि साख्रि मोनगोन आरो बेबायदि अफार जोङो मोननाय नङा बाम्पार चान्स ना। थ' जोङो मोजाङै लिरनानै पास खालामोब्लानो जाबाय। आथोनाबो होनो गोनांथि गैया। थ' जियानो हक जोंनियावहाय बेबायदि मेसेजफोर फैदोंमोन बेबायदि 8:30निफ्राय लानानै 4:30सिम इन्टारनेटआ बन्द' थागोन। नाथाय बिनि सिगां जों 7टा बेसेबांबा टाइमावनो जोङो नेटखौहाय दिनै बन्द' जानाय नुनो मोन्दों आरो मबाइलबो नायनो हायाखै, भिडिअस प्ले खालामनो हायाखै, दिनै जेबोआनो जायाना। थ' बेबायदिनो अनलाइन पेमेन्टबो खालामनो हायाखै, बायदिसिना अर्डारफोर दंबाबो जोङो बेवहाय बेबायदि पे खालामनो हायाखै। जोङो केस फैसा होनानैसो दिनैहाय फ्लिपकार्टफोराव जोङो पे खालामनो गोनां जादों। थ' मा बुंनो आरो जियानो हक उन्दै उन्दै गथ'फोरा बेबायदिनो दिनै फुथ्ला बायदिसिनाबो नुवाखै। थ' फुथ्ला नायनो थाखाय गोबांफ्रा बेबायदि गाबस्रावदों जानांगौ। फुथ्ला नायनो बिगासिनो थ' फुथ्लाबो नायनो हायाखै आरोना। थ' जियानो हक जेरैबायदि ना कटकटिया दिनै इन्टारभिउनि थाखाय बेबायदि ना थ' स्ट्रिक्ट बिराद मोजांनि बाथ्रा जोङो नुनो मोनगोन। बेबायदिनो जायफ्राहाय जबखौहाय मोनगोन ना। थ' जियानो हक बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि। थ' बे आपडेट्सआ जाहैबाय जिथुनाखि नैबे मेम्बारशिप कार्ड ना। थ' BJP मेम्बारशिप कार्ड जायफोरा दासिमबो बेबायदि अनलाइन खालामाखै थ' अनलाइन खालामनानै लायोब्लानो जाबाय। थ' बे BJP मेम्बारशिप कार्डजोंहाय जोङो बेबायदि गोबांथार सुबिदा मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे कार्डआ थायोब्ला थ' जोङो बेखौहाय एप्लाइ खालामनानै लायोब्लानो जाबाय। सानसे समावहाय दिनै नङाब्लाबो आरोना जोङो दिनै मोनथ'नाय नङा, जोङो एप्लाइ खालामखांनायनि उनावहाय बेयो माने खामानियाव फैगोन आरोना। थ' एप्लाइ खालामनानै लायोब्लानो जाबाय। थ' जियानो हक बिदिब्ला गुबुन मोनसे जोङो आपडेट्सआव थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय बेबायदिनो जुद्धनि सायावहाय। थ' बेबायदि हामास इजराइल जेरैबायदि ना थ' गोबांथार जुद्धआथ' गोबावानो जाबोबाय। बेबायदिनो दावरावआ दिनैसिम जोबाखै आरो बांसिननिफ्राय जोङो बांसिन डेन्जारेस जालांनायखौसो जोङो नुनो मोनगासिनो दङ ना। थ' जोङो बेवहाय बेबायदि थैनायफोरखौबो खोनानो मोनगासिनो आरो बेबायदिनो खुन जानायफोरखौबो जोङो खोनानो मोनगासिनो आरो बेवहाय बमा बेबायदि जोङो बेरबाय थानायफोरखौहाय जोङो नुनो मोनगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोङो बेबायदिनो मिडियाफोराव जोङो दिनै निउसफोराव जोङो नुनो मोनो। थ' सम सम बेबायदिनो इजराइलावहाय दिनै मानसि नांगौ बेबायदि खामानि मावग्रा वार्कारफोर बेबायदि गोबांथार बेबायदि मानसिफोर नांगौ ना। थ' बेवहाय बेबायदिनो सेलारियाबो 132 बेबायदि लेक्स ना। थ' बिदिनो 1,32,000 बेबायदि जोङो सेलारिफोर जों बेवहाय फोसावनायखौ नुदों आरो बेजों लोगोसे बेबायदिनो मासे 16,000 बनास ना। थ' जोङो दिनै बेफोरखौबो जोङो बेबायदि खोनानो मोनगासिनो आरो नुनो मोनगासिनो दङ। थ' बेवहाय दिनै गोबांथार बेबायदि नारा नाथा दावहाया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोङो बे साननैसोआव जोङो थैनायबो नुनो मोनगासिनो दङ बेबायदिनो पेलेस्टाइननिफ्राय लानानै ना। थ' बेबायदिनो गोबांथार जेरावनाखि खायफा बेबायदि कान्ट्रियाहाय दिनैहाय खावलायदों दोनथ'नो थाखाय ना। थ' नाथाय दोनथ'नो थाखाय जुद्धखौ दोनथ'नो थाखाय खावलायदोंब्लाबो बेवहाय दिनै जुद्धखौ बेबायदि बन्द' खालामनाय जायाखै। जेरावनाखि इजराइलनि मिनिस्टार थ' सलायगासिनो दङ जुद्धखौहाय आरो लागातार जोङो जुद्ध जाबाय थानायखौ दिनै
नुनो मोनदों आरोना रावनिबो बेबायदि माने खोथा खोनासङाखै थ' जुद्धखौ सलायलांगासिनो दं। थ' जेनो हक दिनै बेवहाय जोङो बेबायदिनो हासराल्ला बेवहाय बेबायदि जोङो दिनै थैदों होननानै जोङो मिथिनो मोनदों निउसफोरनिफ्राय। थ' जेरावनाखि शिपमोन ना थ' बेबायदि शिपआनो जुदि दिनै उरायोब्ला थ' आरो बेवहाय मा जाबावगोन ना थ' गोबांथार हिट जागासिनो जुद्धआहाय बेबायदिनो कामान्डारफोराबो थैगासिनो। थ' जोंनो समाहाय खिन्थागोन बेबायदि जुद्धआहाय बेसेबां दिन थायोना गिख्रंथाव मा बुंनो बिनि सायाव दा खखाबाव लाग्राफोराबो खौसेथि ज' जाजोबसिगोन नामा बिसोरो थ' ज' जानानै बेबायदिनो जुद्धआ सोलिसिगोन थ' बिश्व जुद्धसो जानो थांसिगोन आरोना थाङै थाङै लास्टआव गासिबो प्रलय जोबजोबगोन नामा थ' जेनो हक कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। बेखिनि आपडेट्सखौनो आं लानानै फैदोंमोन दिनै बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों बाय।